डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन आरो डिमाकुसि एबसुनि दैदेननायाव दिनै जि डिमाकुसिनि स्टेडियाम बड'लेण्डनि मुंख्लं गेलान्ट फुटबल टुर्नामेन्टखौ जागायजेनदों बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे टुर्नामेन्टआ देग्लाय 25 बोसोर बाबेननानै सिलभार जुबलि सेलिब्रेसनाव हाबदों आरो गमामायैनो डिमाकुसि ओनसोलनिफ्राय फुटबल बादायलायनायखौ मोनसे नेशनेल लेभेलसिम लांनो हानाया डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन आरो डिमाकुसिनि रायजो राजाफोरनि मोनसे जोबोद बेहाय बिहोमा दङ बिनि थाखाय बिथांमोनखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोजोननाय फोरमायदों बरायदों आरो आसा खालामदों डिमाकुसिनि रायजो राजा आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि मददजों बे फुटबल बादायलायनाया मोनसे समाव इन्टारनेशनेल लेभेलनि मान थाखोनि फुटबल बादायलायनायखौ जाफुंहोनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड हालामाव गोजोन खौसेथि आरो माहारियारि जि गोरोबलायनाय बेखौ लाबोनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे जाखांफुनाय लाइमोनफोरनि जि एसपिरेशन लुबैनाय हास्थायनाय बेबो बे बादायलायनायनि गेजेरजों जाफुंसारनायनि मोनसे महर मोनगोन बेखौ जों आसा खालामदों दानिया फैदों जों एनएपिनि खाथियाव जिहेतु दायो माने गोदान माने बर' जिहेतु 10 आरो 12 थाखोसिम सफै बेबो बेसेबां आवगायना दं आसाम सरकारनि एसेम्बलि सेसना मैयानिफ्राय जागायजेनबाय थादों आरो बेयाव माने जि आसाम सरकारनि एनइपिनि सायाव जि इमप्लिमेन्टेसन बेनि पलिसिखौ सरकारा खालामनानै लागोन आथिखालाव माने एलिमेन्टारि इडुकेसन आरो सेकेन्डारि इडुकेसन बेखौ ज' खालामनानै डिपार्टमेन्ट अफ स्कुल इडुकेसन फोसावबाय सरकारा आरो बर' बिजोंखौ 12 थाखोसिम लांनायनि बाथ्राखौबो आसाम केबिनेटआ मदद होबाय बेनि थाखाय बिथांमोन आसाम सरकारखौ जों साबायखर होदों आरो आसाम हायार इडुकेसन काउन्सिला फरायफारिखौ सुजुनायनि थाखाय आखायाव लाबाय बे खामानियाबो सोलिगासिनो दङ 2023 एकाडेमिक इयारनिफ्राय बर' बिजोंनि फरायसाफोरा 12 थाखोनिफ्राय गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो बर' रावजों फरायनो मोनसिगोन बे रोखा जाबाय एडुकेशना बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनाय बेनिखायनो चिफ मिनिस्टारा 6.3 बिटिआर सुक्तिनि बे क्लजखौ लानानै गिबि खेबनि थाखाय गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा फोसावदों नाथाय बियो पोस्ट प्रभिन्सियेलाइजेसन नङा बे कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जागोन आरो बेनि उनाव सेकेन्ड फेजआव थालांनाय कलेजफोरखौ लानायनि थाखाय बाथ्रा बुंदों दा बे गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि 6.3 क्लजखौ मावफुंनाया जागायजेनसिगोन बेनि उनाव नैथि खेबाव थालांनाय कलेजफोरखौ मावनाय जागोन बेनि उनाव स्कुल लेभेलनि खामानिफोरखौ मावफुंनाय जागोन आरो लोगोसे बिटिआरल' नङा बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेबस्थाया जागायजेनसिगोन बेखौ जों आसा खालामदों बिजाब सेबखांनाय बेलायाव माने बर' थुनलाइ आफादनि बिहोमा माबायदि 10 आरो 12 थाखोनि थाखाय बिजाबफोरखौ दानस्लायनाय जाबायमोन दा बेखौ आरोबाव फोसाबफिननाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ आसाम सरकारनि हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलानो बेखौ इनिशिएटिभ लादों थेंक इउ गेलेमु अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव 25थि रुपाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै सोलिफु दाननि 13 अक्ट'निफ्राय 25 अक्ट'सिम डिमाकुसि स्टेडियामाव बड'लेण्ड गेलेन्ट गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ लैहोर फैनानै हाबाफारियाव जाफुंसार होफैनो बानजाय आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम डिमाकुसि बड'लेण्ड गेलान्ट गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ रुपाथि मायथाइ फोरबो खुंनो थांगासिनो दङ बेखायनो आं बानजाय आफादनिफ्राय जानानै नोंथांमोन बयखौबो बै जोलुर बादायनायाव लोब फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय रुपाथि मायथाइ फालिथाय डिमाकुसि बड'लेण्ड गेलान्ट गल्ड काप फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम डिमाकुसि स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ बेवहाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों Bodoland Gallant Gold Cup Football Tournament Online रंजानाय खौसेथिनि जुथुमा Bodoland Gallant Gold Cup Football Tournament 25 बोसोर रुपाथि मायथाइयाव